नोंथांनावबो सिगारेट सोबनायनि हुदा दं नामा? नोंथांनावबो सिगारेट आरो थांखु सोबनायनि हुदा दं नामा? जुदि नोंथांनाव सिगारेट आरो थांखु सोबनायनि हुदा दं, अब्ला बानलु गोथां जानायखौबो हुदा खालाम। नंगौ, नोंथांनि देहायाव संफ्ल'नि एबा लां केन्सारखौ होबथानोब्ला बानलु गोथां जानायनिबो हुदा खालाम। गोबां समावनो नुनो मोनो खायसे सुबुंफोरा सिगारेट आरो थांखु सोबनायनि हुदा थायो। नाथाय सिगारेट आरो थांखु सोबनायाबो सुबुंनि देहायाव संफ्ल'नि एबा लां केन्सार जानायनि जाहोन जानो हागौ। नंगौ, देहा फाहामगिरिफोरा सांग्रांथि होनाय बादिब्ला सिगारेट आरो थांखु सोबनायाबो लां केन्सार जानायनि गुबै जाहोन। बे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिखायो जानांगौ। सिगारेट आरो थांखु सोबनायनि अनगायैबो लां केन्सार सोमजिनायनि गोबां जाहोनफोर दङ। सेकेन्ड हेन्ड स्मक एबा गुबुन सुबुंनि सिगारेट सोबनायनिफ्राय ओंखारनाय उखुन्दैयाबो नोंथांनि हां लानायजों हाबलाङोब्ला लां केन्सार सोमजिनायनि खैफोद थानो हागौ। आरो बायजोनि गुबुंले बारहावानि जाहोनावबो सुबुंनि देहायाव लां केन्सार सोमजिनायनि खैफोद थानो हागौ। बेनि अनगायैबो जुदि न'खरनि सोरबा सुबुङा लां केन्सारनि रुगि एबा लां केन्सारजों जिउ गोमादोंब्ला न'खरनि गुबुन सोद्रोमानावबो जानायनि खैफोद थायो। बे गोनां बाथ्राफोरखौ रोंगौथि गोनां देहा फाहामगिरिफोरा सांग्रांथि होदों। मख'नो गोनांदि बानलु गोथाङा लां केन्सार सोमजिनायखौ होबथानायाव मदद खालामो। नंगौ, बानलु गोथां जायोब्ला लां केन्सारनि बांनायखौ होबथानायाव मदद होयो। रोंग'साफोरा फोरमायनाय बादिब्ला बानलुआव मोननाय कम्पाउन्ड केप्सेसिनखौ लां केन्सार जिबख्रिफोराव एन्टि केन्सार गोहोमफोर महरै मोननाय जादों। बेयो जिबख्रिनि जौगानायखौ होबथायो आरो केन्सार जिबख्रिफोरनि लामाखौ होबथानानै खामानि मावो। बेनि अनगायैबो ब्रक'ली, फुलकबि, कफि, बक च'य मैगंफोरा सालफोरजों बुंफबनाय, जाय केन्सार होबथानायाव मदद खालामो। फालें आरो रमान लेटासआव थानाय फलेटआबो संफ्ल'नि एबा लां केन्सारनि खैफोदखौ बाङाइ खालामो होननानै सुबुरुन होदों देहा फाहामगिरिफोरा। बेनिखायनो जाय बिथांमोनहा सिगारेट सोबनाय, थांखु सोबनाय आरो जौ लोंनायनि हुदा दं, बानलु गोथांजों लोगोसे गोथां मैगं-थाइगं जानायनि हुदा खालाम।